फानेरियाव गंबा आनजाद मिरुआव दिनै खुंदों नैथि रोंगौथि सायख' आनजाद। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय फानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदियैनो देग्लायबो दखरा एबसुनि बेन्दोंआव थानाय गंबा गुबुन गुबुन आनजाद मिरुआव गुन गोनां सोलोंथायारि जांख्रिखांनायखौ बिथा खालामना नैथि रोंगौथि सायख' आनजाद हाबाफारि खुंनाय जायो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बाबुल बर'आ बेखेवना होनाय दिनैनि बे फानेरि दखरा एबसुनि नैथि रोंगौथि सायख' आनजादनि गुबुन गुबुन गंबा आनजाद मिरुआव 281 फरायसाफोरा बाहागो लानायखौ मिथिहोयो फानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मिथिंगा बर'आ। गिबियावनो जोङो दिनै फानेरि दखरा दुलाराय बर' फरायसाफोरनिसिम जोङो साबायखर बावहरगोन आरो ओनसोलनि मेलेमजिबि आरो जि बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोनखौबो जों साबायखर बावगोन जे दुलाराय बर' फरायसाफोरनि गोथार जि हाबाफारि जि दिनै जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव मोनसे जि गुन गोनां सोलोंथाइ बेखौ बिथा खालामनानै फानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे रोंगौथि सायख' आनजाद एबा नैथि रोंगौथि सायख' आनजाद लादों। बेनि थाखाय आङो ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजा आरो बिमा बिफा दिथागिरि आरो दखरानि साफ्रोमबो बिबानगिरिनिसिम आङो उदालगुरि जिल्ला एबसुनि जानानै आं साबायखर बावदों आरो नैबे हाबाफारियाव जों फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। मानो गोजोननाय मोन्दों होननानै बुङोब्ला जे दिनै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गोथार जि मावथांखि बे हाबाफारियाव जोंनि दिथागिरि गारजेन बिथांमोनाबो बेयावहाय मददथि होदों आरो बेबायदिनो जोङो जोंनि बर' माहारिखौ बुहुमाव जोङो बयनिबो अनलायनायनि गेजेरजों जोङो माहारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि जों फसंनो हागोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन क्वालिटि इडुकेसन मुभमेन्ट मोनसे मावथांखि लानानै खामानि मावबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा हाइ स्कुल लेभेलनि मोनसे टेलेन्ट सार्च खुंबोदों आरो उदालगुरि जिल्ला एबसुआ डिस्ट्रिक्ट लेभेलाव जोङो मोनसे एमइ स्कुलनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानैबो जोङो रोंगौथि सायख' आनजाद लादों आरो फैगौ नैबे अक्ट'बर दाननि 27 खालाराव जोङो बे 9थि रोंगौथि सायख' आनजादा जागोन आरो नैबे दखरा लेभेलाव जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव गासै 22था दखराफोर दङ। बिनि गेजेराव फानेरि दखरायाबो मोनसे दिनै फानेरि दखरा एबसुआ नैथि खेबनि थाखाय रोंगौथि सायख' आनजादखौ दिनै लादों आरो बेनि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे नैबे रोंगौथि सायख' आनजाद लानायनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव जोङो माने मोनसे कम्पिटिसन मुडखौ जोङो लाबोनो नाजादों आरो बे नैबे सोंथि बिलाइफोरनि जि मा होनना बुंगोन बेखौ जे सोंथि बिलाइफोरनि जि कुइसन्सफोर बेफोरो जोङो अबजेक्टिभ टाइपआव जोङो बेवहाय दाननाय जादों आरो बेनि अनगायैबो बेयावहाय जोङो क्लासनि थाखोनि जि फराफारि जेरै सानखान्थि बा बिदिनो नोङो बिथराय बेफोरनि अनगायैबो जोङो सरासनस्रा गियान जेनेरेल नलेज जिहेथु जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनोबो गोनांथि जायो दा बेखायनो जोङो बेवहाय सरासनस्रा गियान जिके जेनेरेल नलेजखौबो बेवहाय आयदा महरै सोफानानै बे सोंथि बिलाइखौ दाननाय जादों आरो आं खावलायगोन जोंनि जाय बिथांमोना दिनै साफा सानै हयथ' फरायसुला फरायसुलिफ्रा बे आनजादनिफ्राय गोजानाव थादों आं सानदों जोंनि दिथागिरि बिथांमोना हयथ' सांग्रांथि गैयिनि थाखायबो हयथ' बिथांमोना गावनि गथ' गथाय बे आनजादाव जिरायनायनिफ्राय हयथ' गोजानाव लाखिदों। आं मिजिंथिगोन हास्थायगोन खावलायगोन जाय बिथांमोना दिनै गावनि गथ'खौ आनजादाव जिरायनायाव लाबोआखै आनजाद लिरहोनो आं बिथांमोनखौ खावलायगोन फैगोन बोसोराव जिहेथु जोंनि आनजादा जागोन बेयाव जाहाथे जिरायहैयो आरो फैगौ 27 खालाराव जानो गोनां जिल्ला एबसुनि उदालगुरि जिल्ला एबसुजों खुंजानाय 9थि रोंगौथि सायख' आनजादाव गावबा गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे आनजाद मिरुआव लांनानै गावनि गथायखौ आनजाद जिरायहैयो बेनि थाखाय आं नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायनानै आङो नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों आङो जोंनि रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायबाय। थेंक इउ। फानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैथि रोंगौथि सायख' आनजाद गुदि फरायसालिनि थाखो 3, थाखो 4 आरो थाखो 5नि थाखाय जोङो दिनै 20 अक्ट'बराव गासै मोनबा सेन्टाराव बे आनजादखौ खुंदों। आनजाद सेन्टार हिसाबै जोंहा सोमलिगुरि एलपि स्कुल, इउएन एकाडेमि कुसिबिल, बेंबारि हाइ स्कुल, जराफुख्रि हाइ स्कुल आरो 2 नं पश्चिम साग्लिसार एलपि स्कुल बे मोनबा सेन्टाराव जोङो आनजादखौ खुंनाय जादों। जोंहा टटेल आनजाद होगिरि हिसाबै
281 फरायसुला फरायसुलि बिथांमोना आनजाद होनो थाखाय बाहागो लादों। जोंहा क्लास 3आव टटेल 83, क्लास 4आव 97 आरो क्लास 5आव 101 बेखिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना आनजाद होनो थाखाय दिनै बाहागो लादों। दिथागिरिफोरनि अनसायनाया जोबोद मोजां मोनदों। दिथागिरिफोरनि मददजोंनो दिनैनि जा नैथि रोंगौथि सायख' आनजाद बे आनजादखौ जोङो दिनै मोगथां महरजों होनो हादों। बिथांमोना गावनि गथ' गथायखौ न'खरनिफ्राय फरायसालिसिम लाबोनानै गावनि गथ'फोरखौ जाहाथे आनजाद होनायसिम बिथांमोना बेबस्थाखौ खालामनानै होदों। बिनि थाखाय आङो साफ्रोमबो गारजेन बा दिथागिरि बिथांमोनखौ पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। बेबायदि आनजाद खुंनायनि गेजेरजों थारैनो दख'रा आफादनि सिङाव थानाय फरायसाफोरा एसेबाबो जौगानाय फैदों फैयाखै नोंथांनि मोनदांथियाव? निस्सय फैदों। बे रोंगौथि सायख' आनजादनि गेजेरजों जोङो फरायसुला फरायसुलि बिथांमोननो एसेब्लाबो जोङो गियान बा नलेज जों होनो हादों। बिथांमोना नैबे आनजादनि गेजेरजों एसेबाबो सोलोंनो हादों। बेखौ जोङो गारजेन बिथांमोननिफ्राय जोङो फिडबेकखौ जों मोनदों। जोङो निस्सय बे आनजाद खुंनाया जोबोद मोजां मोनसे जादों बेखौ गारजेन बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो इयुनावबो जोङो बोसोरफ्रोमबो बे आनजादखौ खुंनो थाखाय जोङो सिन्था खालामनाय जादों। गुबुन मोनसे जिल्लायारि मिरु थाखोनि जि रोंगौथि आनजाद बे फैगासिनो दं, बेनि थाखाय दख'रा आफादा माबायदि सापर्ट खालामदों? जोङो फैगौ 27 अक्ट'बराव उदालगुरि जिल्ला एबसुनि रोंगौथि सायख' आनजादा जागोन। बेवहायबो पानेरि दख'रा हिसाबै जोङो जों रेडि जाबाय। फरायसुला फरायसुलि बिथांमोना रेडि जाबाय। जोङो खालारा फैयोब्लानो जोङो लिरनो हानाय बेखिनिया जाबाय आरो मिरुनि हिसाबै दासिम खालारा थि जाथ'वाखै। मिरुआ बिथोन हरोब्लानो जोङो बेखौबो लिरहोनो थाखाय रेडि जानानै दङ।